सार मा बुंगोन नैबे फाइनाल भिलेजाव मोनसे क्रिकेट बादायलायनाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय दिनै बे हायनारि मडेल भिलेज आरो जों खोनानो मोनदों सबसे बिटिआरनि गेजेराव सबसे बे क्लिन आरो साबसिन गामि आरो बेहा रेकर्डबो दङ बेवहाय दिनैहाय बेजों लोब्बा नांजाबनाय गामि बेखौ बुंगोन बावलागुरि दा बिथाङा बेयाव जन्म जादोंमोन सिन बसुमतारी आरो बिथाङा प्रेसनिबो मालिकमोन आरो बहुत बेबायदिनो आर्टिकेलफोर लिरबोनानै गोदो जोंनि बर'नि समाजाव गोहोम खोख्लैबोदोंमोन बिथांनि रुंसारि जानायनि दिनै मोनसे क्रिकेट फाइनाल मेच आरो बे क्रिकेट फाइनाल मेचआव गेलेगोन बङाइगाव आरो भार्सेस लकेलजों दा बेयाव आं फैनानै जोबोद मोजां मोनदों गामिनि मानसिफोरजों दिनै नुनानै आरो बिथांनि जेनोखि रुंसारि जानायनि आत्मा आरो बियो जे जेब्लायबो आनान गसाइनि सेराव जायगा मोनो आं बेखौहाय इसोरनाव गाबखौनो मोननानै आं बेखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों निस्सय बिथांनि जेनोखि इन्सपिरेसन आरो बे इन्सपिरेसना बे जोंनि समाजावहाय आरो बेबायदिनो गोबां बेबायदि व्यक्ति जों आं उजिगोन होननानै आं आसा खालामदों जितु बर'फोरनि गेजेराव निउस पेपार बा मिडिया जितु हाउसफोर गोबां खम नुनो मोनो बेखौ सोरजिनो थाखाय माबायदि दायथ' लानांगौ होनना सानो बिथाङाथ' बिराद मोजांनि दायथ' लानानै खामानि मावदोंमोन फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनियावबो उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट माने गुवाहाटीयाव खुलिनानै बिनि थाखाय बे मोनसे माने आसाम गभर्नमेन्टजों रायलायनाय हा एलटमेन्ट लादोंमोन बिथाङा दा बिथांनि जि मावनाय बे मावनायखौ नुयोब्ला जों बिथांनि थाखाय गोबां मावफिननांगौ जोंहा दङ दा ओंखायनो जोंनि निउस जायफोर दा खामानि मावगासिनो निउस मिडियायावहाय जोंनो चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथांमोननि जिफोर बर' जायफोर दङ दा निउस पेपाराव पर्ट्रेट सालायो माबा बिसोर मेक्सिमामनो सिनु बसुमतारीनिफ्राय सोलोंनाय माखासे रिपर्टारफोर दङ दा आं बिथांमोनखौ खावलायगोन जायफ्रा सिनु बसुमतारीजों थाफानानै खामानि मावदोंमोन बिथांमोना आंनिख्रुइ साबसिन मोजाङै मिथिगौ दा बिथांमोना बे दायथ'खौ लानांगौ जे सिनु बसुमतारीनि मुङाव माबा मोनसे मोजां जों जाहाथे बिथांखौ गोसोखांनानै अरायबो जोंनि निउस मिडियाखौ जों मोजां रोखोमनि लाखिनो हायो आरो जों जाहाथे इस्टाब्लिश खालामनो हायो बर' जाथिखौ बुहुमाव बिनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ बे क्रिकेट जे टुर्नामेन्ट बेखौ फ्राय गोबां मानसियानो मिथिया दा बे हिसाबै बे बादायलायनाया ओनसोलनि जुरिसडिक्सनावल' जायो ना गोसोबायदि बेयाव गुबुननिफ्रायबो ना एबाराव प्रथम हिसाबै जों बेखौ खुब गाहाय लेभेलावनो खालामदों जोङो नेक्स्ट टाइमनिफ्राय जों बेखौ फेदेरलांगोन आरो बेखौ दिनै गामि लेभेलावनो खालामनाय जादों थेवबो आप टु बङाइगावसिम टिम फैदों बङाइगावनिफ्राय टिम फैदों क'क्राझारनिबो फैदों नेक्स्टआव जोङो बेखौ आरो फेदेरलांनानै जाहाथे गुबुननिफ्रायबो फैनो हायो बेनि बेबस्थाखौ खालामदों फाइनाल गेलेनाया मा टिमनि गेजेराव बियो बङाइगाव आरो कासिकट्रानि गेजेरावहाय दिनै फाइनाल गेमा जागोन बान्था हिसाबै ट्रफि थागोन आरो फैसा एफा एफा हरनाय जागोन थेंक इउ सार सार दिनैहाय जोङो नैबे हायनारि गामि सेराव जों मोनसे क्रिकेट बादायलायनाय सिनु बसुमतारीनि नामाव जों नुनो मोनदों दा बियो सानबेसेनि आरो बियो ओरैनो क्रिकेट बादायलायनाया डेमनस्ट्रेसन बायदिल' ना बान्था महरैबो बेखौ खुंफुंनाय जादों गोबाव समनिफ्रायनो सालायबोबाय थादों खेलाखौ बावलागुरि स्पर्ट्स क्लाबा सिनु बसुमतारी मेम'रियेल ट्रफि बेवहाय होनाय जागोन दा दिनै जोबथा सान अर्थात दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलाया इतिमध्ये आराम्भ जासिगोन दा खोथाया जाहैदों मा सिनु बसुमतारीया सोरमोन बिनि नामाव मानो क्रिकेट टुर्नामेन्ट मोनसे होनो गोनां जादों दा बे बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों सिनु बसुमतारीया सासे जोंनि बर' हारिनि बा जोंनि बे आसामनि सासे मोजां सिटिजेन जाय मानसिया जातिनि थाखाय जाय मानसिया समाजनि थाखाय जाय मानसिया कालचारनि थाखाय सिन्था खालामोमोन आरो बिथांनि बे नाजानायावनो जोङो बुंनांगोन जोंनि बर' हारिया दिनै एसेबाबो जौगानो हादों खारन बर'फोरनि गेजेरावहाय निउस पेपार दिहुननाय मानसि गैयामोन खिन्थु गोबां दिहुनो थैयो नाथाय सिनु बसुमतारीया बियो निउस पेपार जितु दिहुनदों प्रथम आर'नाइ जि निउस पेपार बियो दिहुनदोंमोन फरनाइटलि बे आर'नाइ पेपारखौ बिथाङा जेरोखोम खस्थ'यै दिहुनदों बेखौ नुबोदों जोंबो जों उन्दै समाव दा बे आर'नाइया मा बुस्थु बे बुस्थुखौ बे इस्टाब्लिश खालामदों अनलि सिनु बसुमतारीया जोंनि बर' समाजाव जों आर'नाइ लादोंबाबो बे समाव जों आर'नाइया मा बुस्थुमोन जों मिथियामोन नाथाय सिनु बसुमतारीया
बे आर'नाइया मा बुस्थु बेखौ बर' समाजाव बे आर'नाइ जिथु निउस मेगाजिन दिहुनदोंमोन बिनि थ्रुयै बिथाङा बेखौ बर' जाथिनि गेजेरावहाय इस्टाब्लिश खालामदों आरो दिनैनि तारिखाव आर'नाइखौ जों बयबो मोजां रोखोमनि जों मिथिनो हादों। बिथाङा सासे बर'खौ मोजां मोनग्रा आरो बर'नि थाखाय खामानि मावग्रा मोजां सिन्था खालामग्रा मानसिमोन आरो बिथाङा बै समाव रमान स्क्रिप्टनि जिथु आन्दलन बे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बिथाङा जेल जादोंमोन आरो बिथाङा पिटिसिनि उदयसलनि जि आन्दलन बेवहायबो बिथाङा दङमोन। बिथाङा गोबां खामानि मावदों बै समाव बे यांमोन सेंग्रा मानसिमोन आरो बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आन्दलनाव 92 जिथु डिमान्ड लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आन्दलन जादोंमोन बेहायबो बिथाङा मैखोम भाबै बाहागो लादोंमोन आरो बिदिनो जोंनि बे ओनसोलावहाय गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा लेखा रोंनानै साख्रि बाख्रि मोनाखैमोन बिथांमोनखौ बोरै साख्रि बाख्रियाव सोनो बिनि थाखायबो बे सिनु बसुमतारिया बै समावहाय बे ओनसोलावहाय सिडली चिरां ट्राइबेल इउथ एस'सिएशन मुं लानानै बे ओनसोलनि जायफोर लेखा गोरों बिथांमोनखौ दायित्व होनानै बे खामानि मावदोंमोन। जेरैहाय जोङो डिसि जानानै थांनाय जितेन बरगयारि दङ बिनिनो फंबाय रबि शंकर बरगयारि बिनिनो सत्यप्रिय ब्रह्म पाटगिरि जायहा IAS मोन स्कुल इन्सपेक्टर बिथांमोनखौ लाफानानै बिथाङा बै समाव बे ट्राइबेल इउथ एस'सिएशनखौ दादोंमोन आरो गोबां बे ओनसोलनि जोंनि सेंग्राफोर लेखा गोरोंफोरनो साख्रि बाख्रि होनायाव मदद आरो हेफाजाब होदोंमोन। बै समाव जोंनि हा हु गोबां जाथि हारिनि मानसिफ्रा सेनानै लादोंमोन जायगा जायगा बेफोरखौबो बिथांमोना नाजानानै बे हा हुखौ जाहाथे गुबुना सेनानै लानो हाया बिनि थाखाय खामानि मावदोंमोन। बिनि बादैबो गोबां रिजार्भ फरेस्टफ्राव जोंनि हा गैयै मानसिफ्रा हाबनानै थादोंमोन जेरै दुनाबारि गारलाबारि आमथेखा बै ओनसोलावहाय सरकारा जोंनि गरिब दुखिया मानसिफोरनो हा हु होआखैमोन बिनि थाखायबो बिथांमोना खामानि मावदोंमोन। हा हु जाहाथे होयो गभर्नमेन्टआ बे मानसिफोरनि थाखाय बिनि थाखाय बेबस्था लानो थाखाय गभर्नमेन्टजों फाइट खालामदों आरो बिथांमोना हाखौ थारैनो होनो हादों। दिनैनि दिनाव दुनाबारियाव जायफोर दं बिथांमोना सोंहैबा मोनगोन गारलाबारियाव जायफोर दङ सोंहैबा मोनगोन आमथेखा ओनसोलाव फुराना मानसिफोर जायफोर दङ बिथांमोनाव सोंहैबा मोनगोन जे सिनु बसुमतारिया मामोन। बिथाङा जोबथारनायाव समाजनि थाखाय जि खामानि मावलांबाय नोंथांमोना मिथिगौ दिनैसिमबो बड'सआ दैलि निउस पेपार बियो थांनानै दं। बिनिनो फिसाला गारखो बसुमतारिया दिनै बेखौ सालायगासिनो दं खिन्थु बर'नि गेजेराव खुनु पेपार गैया जाय दैलि निउस पेपार दिहुनदों आरो सिनु बसुमतारिया ओरैबायदि मानसिमोन बे मालाबाबो लाबखौ नायामोन बे गावनि हा हु फाननानैबाबो निउस पेपार बे दिहुनदों जायनि थाखाय 2005 सनाव नेशनेल एवार्ड बे मोननो हादोंमोन। डक्टर आम्बेडकार दलित साहित्य एकाडेमि बिथाङा मोनसे मोनदोंमोन 2005 समाव बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बिनिखायनो बिथांखौ गोसोखांनानै जों दिनै जि क्रिकेट मेच होदों आङो लुबैदों बेखौ जोङो लासै लासै फेदेरनानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिनिफ्राय स्टेट लेभेलावहाय बिटिआर लेभेलावहाय जाहाथे बेफोरखौ जोङो क्रिकेटल' नङा गोबां जोंहा बिनि थाखाय मावनो गोनां दङ। दा ओंखायनो आङो बिटिसिनि जायफोर दानि सासनाव थानाय प्रमद बर' बिथांमोन आरो लोगोसे जोंनि जायफोर बिटिसिखौ दा सालायनानै दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे सिनु बसुमतारिनि मुङाव जाहाथे जोङो भबिष्यत जिहेतु बिथांनि अबदानावनो दिनै बर'नि जिथु राव बे रावा 8 सिडुलाव हाबबाय आरो दिनैहाय जोङो सिनायजाबाय पृथिबियाव आरो जोंनि भारतबर्षआव जे बर'आबो मोनसे राव दङ हारिमु दङ बेखौथ' जों सिनायनो हाबाय। बे सिनु बसुमतारिमोननि नाजानायावनो जों हादों। दा नंखायनो आं खावलायगोन जोंनि दानि जायफोर नेताफोर दङ जाहाथे सिनु बसुमतारिखौ गोसोखांनानै मोजां हाबाफारिफोर लायो। थेंक इउ।